F-47 fighter aircraft, multi-role fighter aircraft, F-47 जानांगौ बे नामखौ नोंथांमोना निउसाव नुदों जानांगौ नाथाय बे फाइटार एयारक्राफ्टआ दासिम बुहुमाव माने गैथ'आ आरो नाथाय बे डिजाइनआ निश्चय जाबाय आरो बेखौ जोबोर थाबैनो बानायनो थांगासिनो दं आमेरिकाया बिनि सिगां नोंथांमोनखौ बुंगोन B-2 बम्बार B-52 बम्बार आरो F-35 फाइटार एयारक्राफ्ट आरो लोगोसे मा F-22 रेप्टर स' दासिम जोङो जेसेबां फाइटार एयारक्राफ्ट नुदों बुहुमाव बिनि मादाव सबसे हाइटेकआ जाबाय F-35 आरो F-22 रेप्टर माने हाइलि स्टिल्ड एयारक्राफ्ट बिसोरो स' बिसोरो बुहुमाव दिनैसिम बिसोरनि जि पारफरमेन्स बे 100% दिनैसिम बे एयारक्राफ्टखौ दिनैसिम गावख्लायनो हायाखै इन्टारसेप्ट खालामनो हायाखै जाय हादरनि साथिं F-35 F-22 रेप्टर बिरलाङोना बै हादरा माने नो स्कप बासायनायनि जेबो स्कप गैया स' बेबादि फाइटार एयारक्राफ्ट बियो 5th जेनेरेशन बाथि जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट बियो स' बिसोरनि जि केपासिटिया बहुत हाई नाथाय आमेरिकाया बिनिख्रुइबो आरोबाव नेक्स्ट 30 बोसोर बुहुमखौ डमिनेट खालामनो थाखाय मोनसे एयारक्राफ्ट बानायबावनो थांगासिनो दङ आरो बे फाइटार एयारक्राफ्टनि मुङा जाबाय F-47 जि फाइटार एयारक्राफ्ट बेनि बेसेना प्राय मोनसेयावनो जागोन 3000 crore प्राय 3000 crore आरो बेनि जि रेन्ज 1850 किलोमिटारनिफ्राय 3000 किलोमिटार लागि जागोन बेनि रेन्जआ आरो बेनि जि स्पिड बेयो 2400 किलोमिटार पर आवरनिफ्राय बा 2500 किलोमिटार पर आवरनिफ्राय 3000 किलोमिटार पर आवरनि गेजेराव जानो हागौ स' आमेरिकाया बेवहाय मोननै इन्जिननि थ्रुयै बेखौ टेस्ट नायनो थांगासिनो दं बा नायबायबो जानो हागौ कारण बे बहुत सिक्रेट आरो बे एयारप्लेन ओरैबायदि जागोन बेयो जेबो लामजाय थानाय नङा आरो बेवहाय नोंथांमोना निश्चय नुदों B-2 बम्बारखौ नुदों स' B-2 बम्बार बादि डिजाइननि जागोन बे फाइटार एयारक्राफ्टआ आरो बेवहाय जायफोर हाथियारखौ लागायगोन बे हाथियारफ्रा जायफोर हाथियारखौ दासिम बैफोर गुबुन फाइटार एयारक्राफ्टफोराव लागायो बै हाथियारनि सोलाय एसे आपग्रेड लेभेलनि हाथियार जागोन आरो बेवहाय लेजार वेपन्स थागोन आरो लोगोसे आरो मा थागोन बेवहाय मोनसे गोदान हाथियार थागोन बेवहाय जाबाय सनिक वेपन्स माने आल्ट्रासाउन्ड वेपन्स थागोन बेवहाय आरो बिनि बादैबो मा रोखोमनि हाथियार थागोन एमब्राम मिसाइल थागोन एमब्राम मिसाइलखौ नोंथांमोना मिथिगौ F-16 बा आमेरिकान जिखुनु फाइटार एयारक्राफ्टआव बे मिसाइला फ्राय थायोआनो स' बेबायदि मिसाइलफोरा बेवहाय थागोन आरो कमप्लिटलि मा जागोन स्टिल प्लास जागोन माने सुपार स्टिल जागोन बेयो नोंथांमोना मिथिगौ F-35 जाबाय स्टिल्ड एयारक्राफ्ट F-22 रेप्टरा जाहैबाय मा स्टिल प्लास जागोन आरो बे जागोन F-47 जागोन मा जागोन स्टिल प्लास बेबायदि जागोन आरो ना दा मिथिनाय बादिब्ला बेनि जि स्पिड बे स्पिडा जोबोर गिलु बालु बेनि जि रेन्ज बेबो बहुत 2000 किलोमिटारनिबो बारा जानो हागौ बेनि रेन्जआ आरो बेल' नङा बे इलेक्ट्रनिक वारफेयार सिस्टेमबो थागोन बेवहाय स' इलेक्ट्रनिक वारफेयार सिस्टेमनि दारै बेयो मा जागोन माने बुंनो थाङोबा ओरैबायदि जागोन बेयो माने जेननो रोङि मोनसे फाइटार एयारक्राफ्ट जागोन जेननो रोङि माने अजय होनना बुङोना अजय फाइटार एयारक्राफ्ट जागोन आरो बेल' नङा बिनि बादैबो बेवहाय माखासे माने ओरैबायदि केपासिटि थागोन ओरैबायदि मेटेरियल्स दं बेखौ बानायदों बे कमप्लिटलि राडारनिफ्राय गायब जागोन आरो राडाराव बेखौ डिटेक्ट खालामनाया इम्पसिबल जागोन आरो बियो बम मिसाइल गावनायनि बादैबो बियो मा जासुसिबो खालामगोन आरो माने संगालि बादिबो खामानि मावगोन आरो बेनि लोगोआव मोनसेनिख्रुइ बांसिन ड्रनबो बिरफागोन आरो बै ड्रनखौ बे फाइटार एयारक्राफ्टआ मा खालामगोन कन्ट्रल खालामगोन स' बिनि लोगोआव मा थागोन ड्रनबो थागोन आरो लोगोसेयाव नोंथांमोना भिडिअ गेम्सफोराव नुदों जानांगौ मोनसे एर'प्लेननि लोगोसे गुबुन एर'प्लेन थांफानाय हाथियार बिरफानाय थिग बेबायदि बेयाव 6तासो ड्रनआ बेनि लोगोआव बिरफागोन आरो बै ड्रनखौ अपारेट खालामगोन बेनो आरो बेजों लोगोसे जि हायाव थानाय कन्ट्रल सेन्टार गासैबो डिफेन्स मेकानिजमजों बे मा सेटेलाइटनिफ्राय लानानै गासैबो डिफेन्स मेकानिजमजों बे मा जागोन कानेक्टेड थागोन बेनि जि कन्ट्रल केपासिटि बे कन्ट्रल केपासिटिया बहुत हाई जागोन जायखौ माने जोङो जेबो साननो गोनां गैया माबा मोनसे जाहोनाव जुदि पाइलटआ मोनसे प्रब्लेम गोलैबाबो मा जागोन बे हारसिंनो बेयो मा खालामगोन सोलिगोन आरो हारसिंनो बेयो खारबाय थागोन हारसिंनो बेयो कन्ट्रल खालामजोबगोन माने आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थागोन बेवहाय आरो हारसिंनो अट' मडआव बेयो मा कमप्लिटलि सासे मानसि गैयाबाबो जिबायदि माने बेखौ कन्ट्रल खालामनांगौ बेबायदि खालामजोबनो हागोन आरो बेबायदि सिस्टेमनि दासिम बेबायदि फाइटार एयारक्राफ्ट जेबो बुहुमाव गैया जाय हारसिंनो बै फाइटार एयारक्राफ्टआ अख्राङाव थांनानै जायखौ जेरै मावनांगौ बेबायदि मावनानै फैफिनो बेबायदि फाइटार एयारक्राफ्ट गैया बेबायदि मिथिनो मोन्दों आरो
So F-47 बे जि फाइटार एयारक्राफ्ट फैनो थांगासिनो दङ प्राय 2020 मायथाइयाव बेयो फैगोन 170 प्लास दैट मीन्स 170 निफ्राय 185 नि गेजेराव अर्डार होदों होनना मिथिनो मोनदों बइं कम्पानिया बेखौ बानायबाय थादों स' बइं होनबा नोंथाङा मिथिखागौ गासैबो पेसेन्जार एयारक्राफ्ट बानायग्रा कम्पानि बइं बे बइंआनो बेखौ बानायबाय थादों होनना मिथिनो मोनदों स' बिदिब्ला बुहुमाव मोनसे गोदान हाथियार फैबावनो थांगासिनो दङ नोंथाङा थारैनो बे भिडिअ मोनसे आरोबाव हाथियारनि नाम खोनादों बे हाथियारनि मुङा जाहैबाय मा सनिक वेपन स' मिथिनो मोननाय बादिब्ला भेनेजुएलायाव जि बिसोरनि हादरगिरिखौ किडनेप खालामनाय समाव बे सनिक नामनि वेपनखौ इउज खालामदों होननानै मिथिनो मोनदों बे बुहुमाव सनिक वेपना रावबो हादोरनाव गैया बे बेलेग टाइपनि मोनसे हाथियार बेयाव ना बम दों ना बारुद दों ना बेफ्रुइ ना मायो जेबो मिथिया नाथाय मा जायो हारसिंनो बे सनिक वेपनखौ इउज खालामनायाव मा जायो दुब दाब गोलैनानै थैलांजोबो आरो आर्मिफोरा स' बेबादि इउज खालामदों होनना मिथिनो मोनदों आरो खिन्थु कनफार्म नङा बे सनिक वेपनाबो मोनसे सेक्रेट वेपन आमेरिकानि जाबायदि F-22 रेप्टर आरो F-35 बिसोरनि नामखौथ' खोनादों नोंथाङा नाथाय बेफोरनि डिटेल्स जेबो बुहुमाव मिथिया रावबो दासिम स' बिदिब्ला